खुलुमबाय बे समाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय वार आपडेट लानानै फैदों। चंडीगढ़आव गोमखांदों दावहानि साइरेन। बे समाव पाकिस्ताना नोजोर होदों चंडीगढ़खौ। चंडीगढ़आव रैखाथिखौ बांहोनाय जादों। नोंगौ भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव सोलिबाय थानाय गिख्रंथाव दावहानि गेजेराव पाकिस्ताना चंडीगढ़आव गाग्लोबनो थाखाय थियारि होना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। जायनि थाखाय चंडीगढ़ आरो अमृतसराव हाई एलार्ट फोसावदों। लोगोसे जायगानि थागिरिफोरखौ न'नि सिङाव थानो खावलायदों। भारतआ पाकिस्तानखौ अपारेशन सिंदूरजों गाग्लोबखांनायनि उनाव बेबाराव चंडीगढ़आव दावहानि साइरेन गोमखांदों आरो चंडीगढ़आव पाकिस्ताना गाग्लोबनो थियारि जानायनि थाखाय चंडीगढ़नि गुवार ओनसोलाव रैखाथिखौ बांहोनाय जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। जायनि थाखाय चंडीगढ़नि थागिबिफोरखौ सांग्राङै थानो थाखाय खावलायनाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं। आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गैस्ट्र'न'लजि, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, थामहिनबा अपारेटिं थियेटार, आइसिइउ आरो एनआइसिइउ, पिआइसिइउ फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, सि सेक्सन्स, गल ब्लाडार स्टन, किडनि स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।